गुड मर्निं दिनै मस्ट इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव रायलायगोन। आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' सासे गोख्रों लिडार दैदेनगिरि, गोख्रों आइडिय'लजि गोनां माखासे मेलेमजिबि माने इन्टेलिजेन्ट ब्रेनि मानसिया दिनैनि दिनाव बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ जेबो होनो हाया। जोंनि बड'लेण्ड मुभमेन्ट मोननायनि जेबो पलिसि गैया, क्राइटेरिया गैया होननानै बिथाङा दिनै दिपेन बर'आ बुंदों। आरो बिनिनो सिगांनि सासे गोख्रों दैदेनगिरि आबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' बिथाङाबो सिगाङाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा माने BPF पार्टिनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया होननानै बुंनायाव समग्र जोंनि अल BTC आव थानाय बर' रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि बिथांखौ क्रिटिसाइज खालामदों, बखिदों, ससियेल मिडियायाव गाज्रि बुंदों। दिनैनि दिनाव बिथाङा सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरि लिडार जानानै बेनाव नैबे खर'आव जेबो गैया नामा, जाथिनि एसेबो सेन्टिमेन्ट गैया नामा, एसेबो खामानि मावनांगौ गैया नामा होननानै बिथांमोना ओरैबायदि बखिदोंमोन। प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारनि लिडार्सफोर जेसेबां सापर्टारफोर दं बिथांमोना ओरैबायदि बखिदों। दिनैनि दिनाव आबसुनि लिडार्सफोर, गोख्रों लिडार्सफोर आरो दैदेनगिरिफोर, UPPLनि गोख्रों लिडार्सफ्रा दिनैनि दिनाव माने बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया, पलिसि गैया, इन्डिया गभर्नमेन्टआ होनो हाया, सेपारेट स्टेट होनो हाया होननानै दिनैनि दिनाव मानो बुंखो? सिगांनो नोंसोरो बुंनो हायोमोन ना बेबायदिबा जोंनि पाब्लिक मिटिंफ्राव, पाब्लिक मिटिं जानाय, जे पाब्लिकनि जथुम्मा जानाय मिटिंफ्राव, गिदिर मेल मिटिंफ्राव नोंथांमोना बुंनो हायोमोन प्रमद बर', दिपेन बर' बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया होननानै नोंसोरो सिगाङावनो बुंनो हायोमोन। दिनैनि दिनाव नोंथांमोना BTCनि CEM सोरबा आबसुनि प्रेसिडेन्टशिप MCLA EM जानो मोननानै दिनै गाज्रि मोननानैसो नोंथांमोना दिनै बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैया होननानै बुंबा जानाय नङा। बर' रायजो राजाफोरखौ नोंसोरो सिगां होनबा मानो खोन्थायाखै? बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया, मा गैया बेफोरबायदि खोथाखौ नोंसोरो सिगांनो खोन्थानो हायोमोन। दिनैनि दिनावसो नोंथांमोना मानो खोन्थाखो? नोंथांमोना बिदिब्ला मा दरखारमोन? बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि उइ वान्ट बड'लेण्ड, न' रेस होननानै नोंसोरा मा दरखार दंमोन? लामा जथायनांगौनि जेबो दरखार गैयामोन। कन्टिनिउवासलि बर'नि जाम्बा जाम्बिफोर जेसेबां लेखा गोरों एडुकेटेड एन्ड आनएडुकेटेड मानसिफोरखौ लानानै नोंसोरा बेफोरबायदि बर' हारिनि थाखाय आन्दालन खालामनांगौनि गोनांथि गैयामोन। बुजिबाय? प्रमद बर' आरो दिपेन बर' नोंथां। आरो नोंथाङा बुंदों गावखौ, नोंथांमोना UPPLनि जेसेबां लिडार्सफोर दं आरो आबसुनि गोख्रों लिडारफोर दं बिथांमोना गावसोरखौनो माने गोख्रों आइडिय'लजि गोनां, माने स्ट्रेटेजि गोनां, मेलेमजिबि, गोख्रों बर'फोरनि गेजेराव सानसुमै माने मेलेमजिबि, मेलेम बरहा होनना नोंथांमोना जुदि बुंनानै लायो, सिगाङावनो नोंसोर बे खोथाखौ बुंनानै खोन्थानो हायोमोन जोंनि पाब्लिकफोरनो, जाम्बि जाम्बाफोरनो बड'लेण्ड मोननायनि जेबो जोंहा क्राइटेरिया गैया, सिमां गैया, मा गैया होननानै नोंसोर बुंनो हायोमोन। नाथाय दिनैनि दिनावसो दुखुनांथाव आरो लाजिनांथाव नोंथांमोना सिगाङावनो खोन्थानो हायोमोन जोंनि पाब्लिकफोरनो। दिनै नोंथांमोना गोबाव समनिफ्राय माने बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोबाय थानानै नोंथांमोना बर'फोरनि जेसेबां जाम्बा जाम्बि दं बिसोरखौ लानानै नोंथांमोना बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबोबाय थादों, थिग मोजां। नाथाय दिनैनि दिनाव सासे गोख्रों लिडार्स UPPLनि बा आबसुनि लिडार्सफ्रानो जाया मानो बिथांमोना दिनैनि दिनाव लाजियाखै नामा? माने बड'लेण्ड मोननायनि जेबो पलिसि गैया, क्राइटेरिया गैया, अब्ला नोंथांमोनखौ मा बुंगोन? दिनैनि दिनाव नोंथांमोना जोलैनि हांगार होननानै नोंसोरखौ बयबो बुंगोन, बखिगोन नोंथांमोनखौ। जाय समाव नोंथांमोना बुंदोंमोन माने क्राइटेरिया गैया होननानै बुंग्रा मानसिफोर नोंथांमोना गाज्रि बखिदों, जोलैनि हांगार मा बुंदों नोंथांमोना। दिनैनि दिनाव नोंथांमोनानो जोंनि बर' हारिखौ थगायग्रा, बिनिफ्राय देरसिन आरो नोंसोरो जोलैनि हांगार होनजाबाय। हिस्ट'रियाव लिरजाबाय नोंसोरो बर' हारिफोरखौ थगायबाय, जोबथा थगायबाय। बड'लेण्ड मुभमेन्टखौबो नोंथांमोना बिदिब्ला खालामफ्लादोंसोमोन नामा? जोंनि जाम्बा जाम्बि लेखा गोरों मानसिफोरखौ लानानै नोंथांमोना बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामफ्लादोंसोमोन नामा? होमब्ला मा दरखार दंमोन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो? हाग्रा बंग्रा थानानै NDP-फोराबो गावसिनि जिउखौ गारबाय आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नोंसोरो नाम लायो। बिथांनि सिमांखौ जोङो साक्सेसफुल खालामगोन, जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जों मुभमेन्ट खालामबाय थागोन होननानै बिथांमोना बुङो। नाथाय दिनैनि दिनाव नोंथांमोना लाजियाखै ससियेल मिडियायाव बुंनो बेबायदि माने बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया, मा गैया? दिनैनि दिनाव नोंथांमोना बिदि बुंनो लाजिनांगौ। बुंनो नाङामोन नोंसोरो ससियेल मिडियायाव बेबायदि। हायोबा नोंसोर थगायबाय थामोन, जोंनि बर' हारिनि जाम्बा जाम्बि लेखा गोरोंफोरखौ थगायबाय थामोन।
नाथाय दिनैनि दिनाव प्रुफ जाफैमारबाय प्रमद बर'आ जोंनि जेसेबां अल BTC आव थानाय लेखा गोरों जाम्बा जाम्बि दं बिथांमोनखौ थगायदोंसो गोदोनिफ्रायनो थगायबोनानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामफ्ला प्रमद बर' बिथाङा जोंनि जे मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ बिथांमोना गोख्रोङै खामानि मावबोदों होननानै जोङो सानदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव रोखा जाबाय रायजो राजाफोर बिथांमोना बर' हारिनि थाखाय खामानि मावदोंब्लाबो दिनैनि दिनाव मिनिंलेस आरो बिथांमोनखौ जोबथा बखसिगोन। दिनैनि दिनाव रावबो कनसिडारेसन होनाय नङा रायजो राजाफोर। UPPL सरकारा खामानि गैया रायजो राजाफोर। नोंथांमोना दिनैनि दिनाव रोखा जाबाय बिथांमोना दिनैनि दिनाव माने बर' हारिखौ जोबथा थगायबाय आरो रावबो मोनथिनो गैला रायजो राजाफोर मोनथिजोब्बाय समग्र अल BTC आव थानाय जेसेबां रायजो राजाफोर दं जाम्बा जाम्बि बा लेखा गोरों दङ बिथांमोना मोनथिजोब्बाय बिथांमोननि जि पलिटिकेल लाबालाब बिथांमोना दिनै गावसोर माने पलिटिकेलाव ओंखारनानै सोरबा EM MCLA डिपुटि चिफ CEM जाबाय बिथांमोना दिनै गाज्रि मोनखांनानैसो बिथांमोना दिनैनि दिनाव बेफोरबायदि खोथाखौ बुंदों। सिगाङाव बुङाखै। सिगाङाव बुङोमोनब्ला बड'लेण्ड मोननायनि जेबो क्राइटेरिया गैया होननानै बिथांमोना बुङोमोनब्ला पावाराव फैनि सिगां बिसोरहा गुन्दै गोमागौमोन खि गैयामोन रायजो राजाफोर। बिनिखायनो बिसोरो सिगां खोन्थानो हायाखै। दिनै पलिटिकेलाव फैनानै बिथांमोना सासे गोख्रों लिडार जानानै बिथांमोना दिनै पावाराव फैनानैसो बेफोरबायदि खोथाखौ दिनै जोंनि पाब्लिक प्लेसाव बुंदों पाब्लिकफोरनो खोन्थादों। सिगां बिसोरहा खोन्थानो हानायनि जेबो दम गैयामोन रायजो राजाफोर। खोन्थायोब्ला बिसोरहा माइरं गोमागौमोन दमानो गैखाया खोन्थानो आरो हाखायाबो। आरो जाय लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालाम लोगोफोर शेयार खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना मोननो हायो लोगोफोर। थेंक इउ। दिनैनि भिडिअआ बावनो जोब्बाय।